লাই थांनाय 5 जुलाइ सालमारिनि हरजराव फेरां कबजागै अहानो याकारि थांमानि दुई कर्म एडिसि विलेज बिलाइहाम कामिनि कुमारजय रियां खायक सुसुके याकारि कलांखा बसा खरकताम ते बिहिगनो जेराय खासिया खरकतामनो लगेति नुखुं थाङै दंनानि थिनां मोनाकजाक आकंनो वानसुगिनो 29 कृष्णपुर तिप्रामथनि आदंरक खा खामजा नुखुंगो थांगै हामजमुं रुइखा बसाबुतिनो तुयै थिनांगो सिगाङै थांनानि कौपिति सावै खा थांजा रिखा जों दिनै आरो कुथुमना नांमाने हिंगांकै पुइलानो बेलाय खा खामानि को मिया हर थानाय 5 तारिखो जे फेरां कगै सिनि 29 कृष्णपुर एसेम्बलिनि सिनि ताकु बरंगनां ब्लक कमिटिनि मेम्बार कुमाजय रिया जे बिनि लाकमा आरिमानि बिसिंतै जों दिनै सिनि 29 कृष्णपुरनि इंगै जिनि ताकु बरंगनां कुमाजय रिया नो जों नायनानै फैनायमानि अ जागासिन DWF नि प्रेसिडेंट जो दंगो यूथ नि दंगो ताई चिनि तिप्रा ब्लक नि जतो आदम सं जे मानसक जों फैयै जे इंगै चिनि ताकुनो जे मानसक जों बुबाग्रानि वारियर संगै जों दिनै अर किसातिया जो बाना फैमानि मबाइल तो सामिया कारण थैनाय बरं तो थैना थांगा हायपानो तामले खायनाय अब कायसा ईश्वरनि सानामानि फेरां कगजों माने हायपानो जों सह्य खायनो जों माथांलायसिनाय ताम खायनाय सिनि ताकुनो ईश्वर बेलाय हामारि रिवै हामा खाय बिनि आत्मा शांति के तनिथुन इंकाय बसकांगो जों तायसा बरकनि अर 13 दिन तुमुं खायांकाय तामु खाय बरकनि आसे इंकथ जों सिसुयाबा आबनो सिवै जों बसकांदि गितै किसातिया सवानानि जों साथलायनाय Nini sini mung gangkai? Ani sini mung gangkai 29 कृष्णपुरनि ब्लक प्रेसिडेंट सन्जित वर्मा ताई 29 कृष्णपुरनि DWF नि ब्लक प्रेसिडेंट सिनि बरंगनांजो तापसी देवर्मा ताई सिनि अर फायमानजा खाजा 29 कृष्णपुरनि वाइस प्रेसिडेंट सिनि तापु बरंगनां सुशील कलय ताई अ जागा बेलाय खागोनां दफानो हामजांनाय सिनि बुबाग्रानि वारियर संगे खायनाय सिनि सीनियर सिटीजन चिनी ताकु बरंगनां अफरा सुनील देवर्मा ताई गिलामा और चेयरमैन ब्लॉक नि आदम सुरु दंगो।